लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोरा ओमफ्राय नै मादैया बेरे फुंजानि दाउ जोख्लि सिथारलायबाय अमा हालौनायाव सैमा गाग्लिदों दे लोगोफोर आं सावदोंल' आदैयासो सेस मावना होजोबदों ओमफ्राय भिडिअनि थाखाय नोंथांमोननो एसे सावनानै दिन्थिफ्लालायबाय आरो गाज्रि दामोन दे सनाफोर अमा हालौनायाव सैमा गाग्लिनायखौ बरियालै ललिपप दोननांगौलै आदै नै जा साइसखा बेदरा मेजेमस्रो बिदि दाउ बिमा दैनाय मोजांखौनो मोनजाला पानि दाल दिया अनलाजों दाउजों लोगोफोर दाउ बिमा जोख्लिजों नै आंना मुलाया जा गिदिर देरखाबाय हानानै फोरानसै दैज्लाङाव जानो ओमफ्राय दरसे खाजि जानो फुनसै आं औ आयै गावबायसोलै औ वाव गिदिरखा अनला होसनबाय लोगोफोर नै ओमफ्राय बे बुस्थुखौ होनोसै खारै होनोसै नै लोगोफोर खारैजों हालदैजों बिदि लागायना होयो आं हारसिंल' एकदम सिरि जाखावथारनोसै आङो हारसिं हेल' लोगोफोर जानोसैलाय मादैया दिनै महाराजा खाना दे लोगोफोर अनला दाउ मुला खाजि सिफ्लेनोसै नै ओमफ्राय फान्थाव ओमफ्राय गरसि दाख्लैनो लाबोनाय रानलायलायनोसै बेखौनो दिनैहाय एवनानै जाबाय आं फान्थावाबो मेरला दं ओमफ्राय नै दाउनि बिदै ललिपप गोथाव आंनि जोब दिनै रावबो गैया फिसाफोरबो गैया बिसिफ्राबो गैया माबार गोथाव जाखोमाथारसै आं दुन्दिया बाथोन सिफ्लेनानै दुन्दिया एसे मोनलायलायबायलै बिलाइआ माबा जानायानो जानायथार रावबो गैयियावनो गैयि जाथारनांगौ गोथाव मुला खाजि जायैया गोबावसैना दिनै एकदम ओंख्रि दंखाबाबो लायनानै जाथारसै आं लायनानै जाथारबाय आं गासिबो मेरला जोबसो बबे रायजोआव थाबावनो थिखोफिनबाय मानो होनना बुंबा ओंखाम लागायनानै जानो जायगायानो गैला हाथारला जानो लुगैनाया बिराद गोदैखा मुलाया मासि गोजा गोदै जानजार गोदैखा दस्रा मुलाफ्रा गोसा दंना ओमफ्राय गोसा गैया सुरु आक्रमण फान्थाव भाजा बेगुन भाजा सिन गरसि मेलाथारहाय जाग्रा दिनै माखौ जानो माखौ दोननो दाउआ बिदै दंमोन ना एसे बोरायनो दोनबाय आं दैनै दोनबाय आं दैनै जाबाय ललिपपआ बोराय नङा फिसा साइसआथ' गैला थांलायबाय ओमफ्राय बोराया बिखा जागोन बिमा फिसा ललिपप मजा
온라 나서봐서 먹는데 지네 온라가 미치지 않는 게 안좋구나. वाह क्या बात है। हमारा ट्रेडिशनल खाड़ी ओनला दाव all world famous जाफानसेया अनला दावा अनला दाव दाख्लै माबा गेम मोनलायबायहाय जोंहा गेम जानायाव अनला दाव फेमास जाथारदों आक्रमण अनला दाव lollipop मेगना माबा जि मेगनाव मोदै गलागासिनो ललिपप जाबासो जादों मोनलायलायो दाउखौ नांलालाजोब्बाय नामाब्रा बिराद गोथाव जादोंलै अनला ओंख्रिया जोंना दादाया सोलास्लिबलायफैथारसिगोन अनला ओंख्रिबाथाय ओरै मोसास्रिलायो खर'आ बिराद गोथाव मोनो आदैनि फेभारिट आंनिबो फेभारिट गाव गावबागाव फिसाय गोथाव मोननायखौ संबा मोजां मोनलायलाङो ओंख्रिफोरखौ गोथाव संनानै जानो हाबा मोजां मोनो फिसायनो संनानै जानो हाबा माबायदि मोनो आं बेखौ मिथिया बोरायनि फेभारिट ओंख्रि संनो मोनबाथाय आं मोजां मोनलायलाङो nó cũng lấy của nó với ạ 자, 물랑 감자 가발래 지네. 오인치 동보 쓰니 깡콩 오인치.
जावहरफिननांगौ मैगंआ बोरैबा माथो ज्राम मैगंनो गाज्रि जाबायलै आंना बिरादनो मबाइल नायबाय थानाय जायोना नायाबानो जाया उफाय गैया मबाइलखौबो